बे सुवादनि हिन्दिलाया आयै वाइनि न'खौ बोरै मोनखोब्रा सिगारमेनखौ बोरै बुरखायना होखो बेलाय सुवारालाय रोंबाय सालाया पलिटिक्स गेलेनो पावार गोनांजों थाफानानै आदाय खालामनो रोंबाय थिगानो दं मालाय हौवाफ्रा साला गोजाननिफ्राय फैबाथाय हिनजावनि साफा मोखांखौ नायनानै गोजोनो आंहा साला बे फैलानि खुनु गोनां मोखांसो नागिरबाय थानांगौ साला डाइनसर बायदि हाथाय हारावराव खुरु गोनां साला नंगौ साला सुवारा बे रियेल साइटिंफोराव सोरबा मुस्लिम बांगालफोरजों साला जोनोम जागारनायाव बैद्य फिसामोन साला सुवारा You are an intellectual lucky guy. सौसो दोनबाय आंखौ गायसो बुंबाय बे इंराजि रोङि मानसिजों मा जानोब्रा गाय माने मानसि खोन्दोलाय मानसि जाम्बा हानाया नोंबो सासे जोंनि बे सिमला ओनसोलनि बिजु खेरानि बायदि सासे बुद्धिजिबि मानसि ओंखाम संनाय जाबाय थानो नोंलाय नोंबायदि सासे नांगौमोन दे सोरनि ओंखाम संनाय जाबाय थानो नोंलाय आरो जोंहा जानो साइन्थ जागोन जाया अलरेडि बुके साइन्थ जागोन जाया जायो थौब्लालाय फैदो follow me आंनि उन थाबाय দাদা আইছে দাদা কি হল ও দাদা হোৱা নাই বেমাৰ নাই একো তোৰ ৰূপটো দেখা পালে তাৰা ননচেন্স হৈছে ধুনীয়া ছোৱালী দেখিলে তাই এনেকুৱাই হয় আৰু মানুহটো লাও বেগৰৰ বেমাৰ আছে না অলপ ভাল হ'ব যা পানী লৈ আহ পানী লৈ আহ পানী লৈ আহ आंखौ दांखो जोदोंमोन नोङो